बरबाद। गोमथा, आंखौ नोङो मानो बेबायदि गाज्रि खामानि मावखो? गोमथा, आंखौ नोङो मानो बिदि खालामखो? मा बुंबावगोन आं दायो, मा बुंबावगोन? जाबायलै दाउखा, जाबाय, गाबनो नाङा। नोंलाय आंनि जानो गोनां हिनजावखा दा। आंथ' नोंखौनो हाबा लाखागोन ना। माखौथ' इसेबां जिंगासिखो? गाबनांला दाउखा, गाबनांला। आमाव दाउखा, आमाव, आमाव, गाबनांला, गाबनांला। आमाव, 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 आमाव। नोंनि नोम्मानिबो गोरोन्थि दङलै दाउखा, नोंनि नोम्मानिबो गोरोन्थि दङ। नोंनि नोम्मायानो आंखौ नोंखौ नायनो थाखाय गालांबाय। गावबो बहा थांखो? हरनि 8था 9था जालायलायबाय, न'आवनो फैया। बेफोर जि जाबाय नोंनि नोम्मानि थाखायनो जाजोब्बायलै दाउखा। दायो नों आंखौ दाय होनो ना नों गाबबाय थानो ना नोंनि नोम्माखौ दाय होनो? मोनथिखायो सासे सिख्लाजों सासे सेंग्राया थाब्ला मा जायो, मा थायो। नोंसा नोम्मायानो बेखौ साना हवासैब्रा। गावहा बहा बहा गोमाना थाहैखो? नोंखौ नेनो थिनबाय। आं सेंग्रा मानसि आरो बेबो नों आंनि जानो गोनां हिनजावबावसो। आं बोरै कन्ट्रलाव थानो दे? बोरै हमथाना थानो आं गोसोखौ? साननायालाय सानदोंमोन, गोसोखौ हमथानो हायासैब्रा दाउखा। आंखौ दानो हाबा खालामदो नोङो। आं खालि जाबायना, आंखौ दानो हाबा खालामदो, आं आरो थाला। थै दाउखा, दानो बहा हाबा खालामनो खालामब्रबनो हायो? आरो थाखा फैसानि खोथा दङ, जाहोनाय लोंहोनायनि खोथा दं, गानहोनाय जोमहोनायनि खोथा दं। लागोन ना लागोन? आं लागोन नोंखौ, उनावब्लाबो लागोन ना। ओहो गोमथा, आं मिथिला, आं बुजिला। नों आंखौ दानो हाबा खालामनो नांखागो। उनाव लाबाबो बे लागासेखा, दायो लाबाबो लागासेखा। आं मिथिया, आंखौ दानो हाबा खालामथारखानांगौ नोङो, नङाब्ला आङो दानो थैहैनोसै। आदसा, हाबा लानाय लायैनि खोथाया उनाव दोनथ'लाय। ओमफ्राय आं बे खोथाखौ बुजिना मोनासै। आदसा, ओमफ्राय आं दे नोंखौ नेलायनो गोनां, नोंनि नोम्माया आंखौ नेथ'लायनो होलायनाय, नों मा जाब्रबामोन? मा जादोंमोन? मा थाइगिर थाइगिर, नों थाइगिरसो होननानै आंखौबो बुंलायनाय, आंखौबो सिनायलायाखैमोन, हुस गैयि जादोंमोन नोङो। मा जादोंमोन? आं मा जादों? आं जेबो जायाखैथ', आं थिगैनो दङथ'। नङा नङा, नों माबा मोनसे जाथारदोंमोन। नों माबा मोनसे जानायखायनोथ' आंखौ नेनो होदोंमोन दा नोंनि नोम्माया। दाउखा आइ, दाउखा आइ। आयै, नों आंखौ गारनानै बहा थाङामोन आयै? दाउखा आइ, आं नोंनि थाखायनो मुलि नागिरहैदोंमोन आइ। आंनि थाखाय मुलि? आं मा जादों? आं मा जानायनि आंनि थाखाय मुलि नागिरहैदों आयै नोङो? दाउखा आइ, नों फाग्लि जादोंमोन ना? आं माब्ला फाग्लि जाया आयै? आं फाग्लि जायाखैथ', आं थिगैनो दङथ' आयै। आया, दाउखायाथ' फाग्लि जामारदोंमोनलै ना? आंजों हरसे उन्दुगासिनो इनि बेमारा हामबाय। हुवा बेमारसो जादोंमोनदांलै, हुवा मोनगासिनो, हामबाय माथो बिनि बेमारा। दालाय बोरै खोन्थागोन आं बेनो? आयै, नों आंखौ मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों? आं बहा फाग्लि? आं फाग्लि नङाथ' आयै, आं थिगैनो दङ। आंनि फिसाजोआ ना मोजां जाबाय। आइ दाउखा, बिदिब्ला नों नोंनि फाग्लि जानायखौ गोसोआव गैला? बिदिब्ला नों मोजां जाबाय आइ दाउखा? आयै, नोंसोर आंखौ मा फाग्लि जादों जादों होनबाय थादों? गोमथायाबो आंखौ बेबायदिनो बुंगासिनो आरो नोंबो आंखौ फाग्लि जादों होननानै बुंदों। आं बहा फाग्लि जाया आयै? आं फाग्लि नङाथ', आं मोजाङानो जाबाय। गोमथा फिसा जानांगौ, आंनि आइ दाउखाया नोंखौ लोगो मोननानै मोजां जाबाय। मोजां जाबाय, आंनि थाखाय मोजां जाबाय। नोंनि नोंसाजारि हुवा बेमारसो नांदोंमोन, हुवा मोनगासिनो, आंखौ मोनगासिनो, मोजां जाबाय। आयै, नों मानो आंखौ बेबायदि हरना हरना हारसिं हारसिं गारनानै बहा बहा थाङो नोङो? दाउखा फिसा, आंहा राहा गैयि जादोंमोन, बेनिखायनो आङो गोमथाखौ नोंखौ नायनो थाखाय गालांदोंमोन फिसा। नों दा आरो नोम्बाजैयाबो थांबाय, जोंखौ गारनानै थांबाय। बहा थांखो बिसोरलाय? थांबाय, नोंखौ आंखौ गारनानै नोंनि नोंदायाबो थांबाय, हिनजावजोंसो थांफाबाय। दे बिदिब्ला आं थांनोसै नामा? ए गोमथा फिसा, नों थांनोसै? दे गोमथा फिसा, जोबोद साबायखरसै आंनि न'खरखौ नोङो मदद खालामनायनि थाखाय। नङा गोमथा, नों बहा थांनो? आंबो नोंजों लोगोआव थांफागोन। थोद जाम्बि, आंजोंलाय दायो बहा थांफालाबायनो? दे, उनाव मोजां रायलायसिगोन। आं उनाव फन हरसिगोन नोंनो। दे थाथ'दो। गोमथा। दाउखा फिसा, थांथोंसै दे। बेसेरा साननै सानथाम गाहाम जोंनियावनो थाबाय, सेंग्रा मानसि, थांथोंसै। आयै, नों जोबोद गोरोन्थि खामानि मावदों नामा? गोमथाया आंनि मोजां मोननायसो, नाथाय जोंथ' दाबो हाबा जायाखैना आयै। आं सिख्ला मानसि, गोमथाजों आंहा खाफालाव लिरनाय दंना गैया, मोनलायगोन मोनलाया जेबो भरसा गैया। नों मानो आंजों बेबायदि हारसिं गारनानै गालांखो आयै? आयै, गोमथाया आंखौ खालाय खालामबाय। दे फिसा। जाबाय जाबाय आरो बेखौलाय मानोथो एसेबां सिन्था खालामनो नांगौ? ओरैनोबाबो नोंसोर सानैजोंथ' हाबा जाखागोन ना। सि आयै, माबायदि नोङो हाबा जाखागोन होनोबाबोलाय दानो नोङो आंखौ बिदि हगारना होनो सानबाय नामा? सेंग्रा मानसिनि गोसो, दानो बहाबा आंनिख्रुइ साबसिन नुयोब्ला दानो गोसोआ फिसायलांगोन। अब्ला आयै, मा खालामनांगौ? नै दाउखा फिसा, बेबायदि जानला मोनला साननो नाङा। आंहा फोथायनाय दं फिसा गोमथानि सायाव। फिसा गोमथाया माब्लाबाबो बिदि खालामथारनाय नङा नोंखौ। आं बुजिला, नोंसोर आंखौ मा खालामनो सानखो? पेटेंखौ बावगारनो बावगारनो सानब्लाबो माथो आं दाबो बावगारनोनो हाया। पेटेंखौ दिनै बेयावनो सानसे नेबाय थागोन आङो मोनाजासिम। बेथ' फुङावबो मोसौ दोस्लायनो फैयोमोन, सानजौफुआवबो फैयो, बेलासियावबो जानांगौ मोसौ लांनो फैगोनदां बे लामाथिं। बेयावनो नेबाय थागोन आं दिनै बेखौ। पेटेंआथ' बेबायदि सेंग्रा नङामोन, आंबो मिथिगौ। नाथाय दाउखाया बबेनिफ्राय फैनानै आंनि मोजां मोननाय पेटेंखौ मानो बेबायदि बरायफैखो बियो? माखासे सेंग्रा सिख्ला दंखायो बिदिनो, मालायनि गोसो थोनायखौ नायनानै थानो हाया, सिफायनो होननानै सानो। जानांगौ दाउखायाबो जों सानैनि मोजां मोननायखौ सिफायनो नागिरदों। आं बेखौनो बुजियालासे पेटेंखौ गाज्रि मोननानै बेबायदि थाबाय थानाया मोजां जानाय नङा। बाथ्राया नंगौना नङा, आंथ' खेनसेसो सानफिननो नांगौमोन। पेटेंखौ आं दिनै लोगो हमनानैसो गारथारगोन। आरो जुदि बाथ्राया नङाब्ला आङो ना दाउखाखौ ओरैबायदि रायहैखागोन। आं हले गारखाया बे दाउखाखौ। साला मानसियाबो गोसोम गोसोम, गोसोआबो गोसोम बिनि। बेनिखायनो दाउखा नाम दोनजामारदों बियो। मा खालामनांगौ, मा खालामफ्लांखो आं? दाना हाबासो लानांगौ जाहैबायना। दाउखाखौ आं माबोरै हाबा लानो? एसेबां गोसोम। जेनेबा आंसो लागोन दे लाबाबो, आंनि आइ आफायाखि बेखौ बिहामजो होननानै गनायथारगोन बे? ओरैनोबा जोंहानि आइया गोसोम गोसोम मानसिखौ नायनोनो हाया। बबेथिं मा खालामबावगोन आङो, साननानैनो मोनला। आं न'आव थाबाय थायोब्ला दाउखाया आंखौ असान्थि खालामथारगोन। लादो लादो लादो, हाबा खालामदो खालामदो बुंबाय थाथारगोन आरो बाराबा खारसन फैखागोनबो। खुनु बिसास गैया बे मानसिजोंहाय। बेनिखायनो आङो गाबोन फुङावनो ब्लद लांनोसै नामा बहाबा? आयौ, सोर सिख्ला बिलाइ एसेबां समायना हारसिं जिरायनानै दङ? पेटें फैबाय नामा? पेटेंनि राव बायदि खोनादों माथो। पेटेंआनो नङा, सोरबासो। बिनानावा बेयाव मा खालामदों हारसिं हारसिं? सोरखौबा नेदों नामा? नोंबा सोर जाखो? आं गोमथा, आंनि नामा गोमथा। आচ্ছা, ओमफ्राय बिनानावनि नामाबा मा जाखो, मिथिनो हागोन नामा? आंनि नामा जारौ। आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङमोन, नाथाय बेजों साननैसो गारलायथ'नाय बायदि जागासिनो। आं दा बेखौनो लोगो हमनो फैफिनदों। अ, नंगौ नामा? बहाथो दाबो फैया एसेबां लेट? मोनथिया बियो फैगोन ना फैया, नाथाय आं बेखौ फैगोन साननानैसो नेनानै दंबाय थायो। आচ্ছা, ओमफ्राय मानोथो गारलायामोन? गोबां गोलाव काहिनि, बबेनिफ्राय नोंनो जागायजेननो? आंनि मोजां मोननाय सेंग्रानि नामा फेथें। जों सानैजों जोबोद मोजां मोनलायोमोन, नाथाय बबेनि बे दाउखाया जोंनि गेजेराव हाबफैसनखोथाय, बे दाउखानि थाखायनो दायो जों सानैया गारलायनाय बायदि जानानै दङ। दाउखा? आंनि मोजां मोननाय दाउखा? बिसोरनि गेजेराव दाउखाया बोरै हाबफैखो? दाउखा, दाउखाया मा खालामखो नोंसोरनि गेजेराव? मा खालामखो, मा खालामाखै बियो जोंनि गेजेराव, बोरै फोरमायबावनो आं नोंनो, लाजिनायसो मोनो। जेब्ला जों पेटेंजों आंजों लाइन मारिनानै दंबाय थायोमोन, बै समाव बबे खनानिफ्राय, बबे हाखरनिफ्राय, बबे गुदुंनिफ्राय ओंखारबोखोथाय बियो? ओंखारबोनानै आंनि मोजां मोननाय पेटेंखौ जोबोद बुंब्रायबायना बियो, आंनो हुवा नांगौ, आंनो हुवा नांगौ, आंखौ लिप किस खालाम, आंखौ खुदुम, आंखौ बामख्रब, आं गोबाख्रबनो, मा मा खालामफैखो बियो आंजों, जोबोद मा मा नांलायखो बियो। आया, दाउखायालाय बेबायदिसो नामा? ओरैनो फाग्लि जायाखै बियो, हुवानिसो फाग्लि जामारदोंमोन। बेनिखायनो आंखौ खेनसे मोननाय लोगो लोगो बिनि बेमाराबो गाहामारबाय। जानाय नंलालै, जानाय नंला। आया, माबायदि सिख्लाब्रा बियो? होद, आं बेनिफ्राय गोजान जानायानो मोजां जासिगोनदांलै। गारनोसैलां बेखौ, गारनोसै। नों सिनायबाय नामा बे दाउखा ना मा होननायखौ? औ, सिनायोथ', बेथ' आंनि गोसो थोनायसो। मा नोंनि गोसो थोनाय? आरो नोंजोंबो गोसो थोलायबावो बियो? आंनि मोजां। बिदिब्ला दाउखानि थाखाय नोंसोर सानैनि मोजां मोनलायनाया गावस्राबाय। नङाबालाय माथो? बेबायदि मोदोम गथाय गथाय बासिग्रा सिख्लाफोर लोगो मोनबालाय सोर सेंग्राया मोजां थानो? गासैबो बेजोंसो बासिनखागोन दा। दायो बेनि थाखाय फेथेङा आंखौ नागारबाय। दे नों थादो, आं फेथेंखौसो नेदोंमोन, नाथाय दिनै फेथेङा फैनाय नंलादां, मोनासिगोन, आं थांनोसै। आया, खोथाफ्रा मा बिथिंबो बिथिंबो उल्थां फाल्थां जाजोबखोब्रा। होद, आं बेनाव मोजां सोंना लाथारनांगोन। थांनि र', आं बिनि उन उन थांनि आङो। आंखौसो जि समायखादोंहाय जोमैनि दख'नाया, मालाबानो सिरि सिरि लाखोमानानै दोनदों। आरो र' जोमैयाथ' मिथियाखै बिनि दख'ना गाननायखौ, लिंहरनानै खिन्थिनि आङो। जोमै, जोमै, नै ओरै फैनाय। जोमै, नायफैलाय नै, नोंनि दख'नाया आंजों जि समायखादों। आयु आयु आयु, बादांग्रि बादांग्रि, मा खालामनाय जादों बेलाय? सोरांस्रि, नों मा खालामदों आंनि दख'नाखौ? आयै, आंहानो दाबो खनसेबो गानाखै बायनानै। सोरांस्रि, बुंखादों जलदिखु जलदिखु। आंहाबा एसेबां मोजां दाहाय गाननानै टाउनाव थांनो होननानै सुनानैसो फोरानना दोनदों। रना जोमै, आं खुगोन ना, रानखाबाय दा। आं थिखोनो नागिरदोंमोन, ओमफ्राय रानखाबायबो नालाय, जि मोजांबो नुबाय, बेनिखायनो गानना नायनो होननानैसो गानना नायदों। लाजिया नों, लाजिया मालायनि दख'ना दख'ना गानो? आयै, मा मा बेमार दं, मा मा गैया, मोदोमफ्राव मानलु मानला, खुजालि दादुलि दादुला। ओइ, खु खु खु, जलदि खु। है जोमै, आंना बिदि जेबो बेमार गैया, आं गाननानैसो नायदोंथ', खुगोन नहय। देलाय बुंलाय, आंखौ माबायदि नुदों? समायदोंना समाया? समायाखै नोंखौ, समायाखै। आयु, समायाखै। फाख्रा सिख्रा लाबल' सिबौआ बेबायदिसो नुदों नोंखौ, ससे गोसोम ससे गोमो। समायाखै, खु खु खु, जलदि खु। आंखौसो समायो बेफोरबायदि दख'नाया। खु बुंखादों आं, खु। खुगोन ना र' र' रानि खोथा गैया बुंखादों आंनो। सोरांसै, फ्रियावनो खुनांगौ, जलदि जलदि, नङाबा नै खुना होगोन आंनो, दानो लांथ' खालामजोबगोन आं नोंखौ। हामाहाय जोमै, दख'ना आन्था गाननायखौनो एसेबां बिदि रायनो। जों सानैयालाय बिजावजालि ना, मालाबा आंनिखौबो नों गान, नोंनिखौबो आं मालाबा गानगोन, बिदिनो सानैजों फाला बदल रानलायनानै गानगोन। आरो नोंजों फाला बदल गानो आङो, नोंजों फाला बदल गाननो? मैला मैला मोदोमाव नांनाय ड्रेसफोरखौ आं गाननो बायो मालायनि। खु खु, नङाबा नै खुनोसै आं जलदि। खुगोना खुवा? होरो नै, खुजोबनोसै आङो। लाजिया नों मालायनि दख'ना दख'ना गानो? होरो होरो होरो। जोमै रना, बिदि दाखालाम जोमै, खुगोनथ' आं खुगोन। प्लिज जोमै, बिदि खुनानै दाहो प्लिज जोमै। हनै आफा दङ जोमै, बिदि दाखालामना, आं खुगोन। आफा दङ हनै। लासिसिं बेहावनि सिगाङाव आंखौ बोरै लांथ' खालामनो नागिरदों नोङो? आं मिथिया, आं मिथिया, आंनि दख'नाखौ दानो खुनांगौ, दानो नांगौ आंनो। आयै आयै आयै, आं मिथिया। प्लिज जोमै, आं खुगोन, नों खुनानै दाहो। होरो हनै आफा दङ, लासिसिं आफानि सिगाङाव। मा जाबाय थादों बेयाव? मा जाबाय थादों? आंनि दख'ना, आं खुगोन। जोमै, आफायानो हनै लासिसिं लाजिनानै थांफिनलायबाय। बिदि दाखालाम नोङो, आं खुगोन जोमै, होरो, आं खुहैनोसै। आंनि दख'नाखौसो गानबावदों बियो, एसां मोजां सुना दोनखानाय दख'नाखौ। जलदि मोजां सुनानै लांफिनखा बुंखादों आं।